दिनै प्राय 1 घन्टानि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय BTC सरकारा गिबि खेबनि थाखाय गोजां बोथोरनि बेयाव सेसन जिरायदों। साननैनि थाखाय जिरायनायनि हाबाफारि लानाय जादों 1 डिसेम्बर आरो 3 डिसेम्बर आरो दिनै 1 डिसेम्बराव मोनस्नि सोंथि फिननायनि मोनसे सावरायलायनाय जायो। लोगोसेनो BTR चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा सुजाबदेरनाय जि रां बावजा 2,64,00,000 बेखौबो बिथाङा दिनै हाउसाव बा सदनाव बिथाङा दैखांदों आरो निश्चय बियो 3 डिसेम्बर खालि बेखौ सदनाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ गनायथि होनाय जागोन निश्चय। आरो जोङो UPPL हिसाबै जोङो जोंनिफ्राय बर्तमाननि सरकारखौ मोनथामसो गोनां आयदायाव सोंथि सिखारदोंमोन। जोंनि मानगोनां MCLA विल्सन हासदा बिथाङा गावनि समस्तिनि देहा बिफाननि सोमोन्दै मोनसे सोंथि दैखांदों। आरोबाव बिथाङा सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै मोनसे सोंथि दैखांदों। मन्टु बर' बिथाङाबो जोंनि मानगोनां UPPL MCLA बिथाङाबो मोनसे सोंथि गावनि समस्तिनि सिङाव बड'लेण्ड मुंख्लंनि मुङै बनायजानो गोनां जि मिउजियाम बेनि सोमोन्दैबो बिथाङा सोंथि दैखांदों। आरो आंनिफ्राय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोजोन गोरोबथा बे BTR सुक्तिनि जि दफाफोर बे दफाफोरखौ दानि सरकारा मावफुंगोन ना मावफुङा बेनि सोमोन्दैबो आङो सोंथि दैखांदोंमोन। सोंथिखौ बिथांमोना फिननाय होदों। जाय IBA इमप्लिमेन्टेसन अफ बर' एकर्डनि इनचार्ज एबा दानि BTRनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे सरकार दानाया बिथांमोननिया 1 एबा 2 दानल' जादों। दा बेखायनो बिथांमोना BTR सुक्तिनि दफाफोरखौ नायफामफिननानै मावफुंनायनि थाखाय थांखि लानाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो फिननायखौ होदों। दा बेयाव जोंनिफ्राय जों खावलायनाय जादों जे 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जानाय BSC गोरोबथा, 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय गोजोन गोरोबथा BTC आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि BTRनि जि गोजोन गोरोबथा, बे मोनफ्रोमबो गोरोबथाया बर' माहारिनि मोनसे माइल खुन्थिया। जोङो बड'फानि सानस्रि सानथौजों हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे सिमां, बे सिमांनि बियो मोनफा माइल खुन्थिया। दा बेखायनो जोङो थांनाय समाव जोंनि BTRनि बै समनि जोंनि सरकारनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावबो जों BSC एबा BTC सुक्तिखौ जोङो सन्मान होनानै खामानि मावदों। आरो दिनैबो जोङो लुबैगोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार फैबाय, बिथांनि सरकारनि समावबो BTR सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे मावफुङो बेखौ जोङो लुबैदों आरो बेखौनो जों दिनै सदनाव खावलायनाय जाहैदों। आरो थांनाय 29 नभेम्बर 2025 जे आसाम बिधान सभायाव आसामनि जौगासारनाय मोनद' हारिफ्रा ट्राइबेल जानो नागिरनायनि जि दाबि, बे दाबिखौ लानानै आसाम सरकारा जि मन्त्रि गटनो बिबान होदोंमोन बिथांमोनखौ प्रतिवेदन दैखांनो थाखाय, बे प्रतिवेदनखौ 29 नभेम्बर खालि दैखांनाय जादों। आरो बेखौ लानानैनो दुलाराय आसामाव ट्राइबेल माहारिया एबा मोन 14 जि थाखानाय ट्राइबेलफोर गावनि मोनथाय, गावनि माखासे मोननांगौ जिफोर अधिकार एबा गुबुन बिथिङाव जौगासारनायनि थाखाय जि भारत सरकार, आसाम सरकार कटा होनाय जायो ट्राइबेलनो, बेफोरो जौगासारनाय मोन 6 हारिया जुदि हाबबावोब्ला जोंनि बाहागोआ खम जागोन बा बायदि बिथिङाव जोङो उन जानानै थानांगोन। बेखौ गिखांनाय मोननानै आसामनि ट्राइबेल माहारियानो थाखानाय ट्राइबेल माहारिया सोमावसारदों। आरो बे सोमावसारनायनि गोहोमाव कलेजफोरावबो फैदों, इउनिभारसिटिफ्रावबो फैदों। आरो बेनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटि लोगोसे क'क्राझारनि गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे 29 नभेम्बर खालि मोनसे धरना होदोंमोन। आरो बे धरनानि गेजेरजों बिथांमोना असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखांलाय गथायहरनो नागिरदोंमोन बा गथायदोंमोन। दा बेयावनो बे धरनानि गेजेरजोंनो बोरै जोंनि गोथार मोनसे सदन, BTCनि गोथार सदन, बे सदनखौ गाग्लोबनाय मोनसे जाथाय जालांदों। आरो बेखौ दिनैनि BTCनि एसेम्ब्लिया दुखु फोरमायनानै निन्दा होनानै मोनसे थांखि दिखांनाय जादों। बेखौ जोङो UPPLनिफ्रायबो गनायथि होदों बा मदद होदों। मानो होनना बुङोब्ला BTC बे सदना सोरबा मोनसे राजखान्थि दोलो एबा सोरबा मोनसे हानजानिल' नङा, बे दुलाराय BTR ओनसोलाव
थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि थाखायनो बेयो मोनसे गोथार सदन जाय सदनाव जिरायनानै बिटिआर ओनसोलनि लाख लाख सुबुंनि जौगानायनि रैखाथिनि बाथ्राखौ बेवहाय सावरायनाय जायो दा बेखायनो बे सदनखौ गाग्लोबनायखौ जोंबो UPPL दोलोनिफ्राय निन्दा होदों बिदि जानाङामोन आरो आं खावलायगोन जिहेतु पुलिस प्रशासन दङमोन पुलिस प्रशासनफ्रा बोरै बिथांमोना बै समाव माने सोमावसारारिफोरखौ एजिटेसन खालामग्राफोरखौ बोरै हेंथा होनो हादों हायाखै बेखौ गोबाङानो नुदों दा बेखायनो पुलिस प्रशासनाबो बै खालि मोजाङै जुदि डिउटि होनायब्ला हयथ' जानाय नङामोन बेयो जोंनि मोनसे सोंथि सिखारनानै दं खिन्थु एसेम्ब्लियाव गाग्लोबनाय जाथायाव एबसु आरो UPPLआ थुलुंगा होदोंमोन होननानै BTC चिफ बिथाङा नोजोर होदों बेनि सायाव मा फोरमायदों गाग्लोबनायनि जि जाथाय बे जाथायाव सोर थुलुंगा होदों होआखै बेखौ जोङो रावबो थोंजोङै बुंनो हाया बेखौ बिजिरनायनि हयथ' गोनांथि दङ होननानै जों सानो आरो बे मोनसे इमसनेल मोनसे सृष्टि जादों जिहेतु जों बयबो मिन्थिगौ दुलाराय आसामाव 45 लाख ट्राइबेल दङमोन 14 हारिनि आरो बे 45 लाख ट्राइबेल थानाय एबा मोन 14 हारिनि ट्राइबेलफोरनि थाखाय मात्र 7% थिखानाय मासिफोर थायो गुबुन गुबुन जायगायाव दा बेखौ आरो जौगाखानाय हारिया जुदि दाजाबदेरोब्ला बेयाव मोनसे सानखांनाय हयथ' फैदों आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो मन्त्रि प्रतिवेदननि सायाव आरो बोरै ट्राइबेल होगोन बिनि सायाव जिहेतु क्लियारिफिकेसन होनाय जायाखै दा बेखायनो ट्राइबेल माहारिया गिखांदों दा बेखायनो बेयावहाय मा एबसु मा आरसु मा जोंहा टिवा स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन बा गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि छात्र छात्री बा अर्गेनाइजेसनफोर फरायसा आफादफोर बे गासैबो बे सोमावसारनायाव बाहागो लादों जिहेतु CC ट'आ होननाय मोनसे आफादानो दुलाराय आसामाव ट्राइबेलफोरनि मोन्थाइखौ गोमाजानो गिनानै सोमावसारदों ट्राइबेल संघखौ लाफानानै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै दा बेखायनो बे जाथायखौ जोङो थोंजों दाखालि 29 नभेम्बरनि जि जाथाय BTC बिधान सभाखौ गाग्लोबनाय बे जाथायखौ जोङो थोंजोङै बबेबा मोनसे दोलो एबा हान्जाखौ बा आफादखौ जोङो थोंजोङै दाय होनानै बे जाथायखौ जोङो गोलावै लांबाय थानायनि गोनांथि गैया होननानै आं सानो आरो बेवहाय जोङो तदन्त खालामोब्ला मिथिगोन जे सोर बहा थुलुंगा होनाय होयो फरायसाफ्रा बुंदों जे मोनद' हारिसाफोरनो ST जिथु गनायथि होदों आरो बियो एप्रुभबो जाखांबाय आसाम एसेम्ब्लिनिफ्राय दा बेयाव राजखान्थिगिरिफ्रा मानि सिरि थादों दा बे बिथिङाव नोंथांनि UPPL दोलोनिफ्राय माबायदि स्टेन्ड जोंनिफ्राय आवगायावबो जों बुंदों जे बयहाबो गावनि मोन्थाय गावनि मोननांगौखौ बिनायनि राइट दङ आरो बियो गणतन्त्र देश आरो बेवहाय भारतनि संबिजिदा बयनोबो मोन्थायखौ होनो नागिरदों दा बेयाव बिख'नायनि माखासे नियम निति दङ नियम खान्थि दङ बिनि गेजेरजों बियो दा जोंनि UPPL दोलोनिफ्राय आसामनि जौगाखानाय मोन 6 हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो नागिरनायाव जोंहा स्पष्ट जों बुंबाय थादों जे थाखानाय ट्राइबेला जेबो खहा जानो मोननाय नङा माने थाखानाय ट्राइबेलनि जि बाहागो बे बाहागोखौनो दानख'नानै दस्रानो जाहाथे दाहोथों बेखौ जोंनिफ्राय स्पष्ट बुंनाय जादों आरो अबस्से मन्त्रिनि जि प्रतिवेदन आसाम एसेम्ब्लियाव दैखांबाय बेखौ सावरायनो थाखाय जोङो मोन्थिदों CC ट'आखौ हांख्रायदों दा CC ट'आ सावरायनानै बोरै मडेलजों आसाम सरकारा भारत सरकारनो बे प्रतिवेदनखौ दैथायहरनो नागिरदों बिनि सायाव सोनारो भारतीय BTC बिसायख'थिनि उनाव BJP सरकार दानायनि उनाव प्रथम BTCL एसेम्ब्लियाव बर' बिमा रावखौ बाहायनाय जायाखै बिनि सायाव नों मा बुङो एसे 8 शिड्यूल लेंगुवेज जाहैबाय बर' बिमाया दिनैनि जिहेतु बाजेट एसेम्ब्लियाव बर' रावखौ बाहायनाय जायाखै बिनि सायाव सिंगल बाहायनो नांगौ आसामाव जिहेतु एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजल' नंला दिनै भारतनि संबिजितखौनो बर' रावजों लिरबाय दा बे हिसाबै बाहायनांगौ दा जोंनि इन्टेनसना हदाय थाफायो जे मा जोंजों थाफानायफ्रा जाहाथे बुजियो बेखौ साननानै हयथ' गोबाङानो बेबायदि गुबुन रावजों बुङो नाथाय बाहायनांगौ आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे बर' रावजों सावरायनाय हाबाफारिया जायो